टाइगार इज बेक होननानै जा बुंनानै जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राया 100% रोखा। इउपिपिएलखौ जोगारनो हागोन ना हाया? जोगारनांगोन। रन्जित बसुमतारी फरगेसाव बे बर'फोरखौ थख' होगासिनो दं। गैला प्रमद बन्दु सेस नोंथांमोना इउपिपिएल दोला नङा होमबा? नोंथांमोननि बिटिआर सरकारा बे 2025 मायथाइयाव माने एकदम लान्दा खान्दा माने सिलिंखार आरो जिउ बेरज्राव दाखोरफोर गारनाय बायदि डास्टबिनफ्राव नङा होमब्ला सेवबाय बे इउपिपिएल सरकारा सेवबाय रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङानो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवबाय आरो रायजोफोर नङा होमब्ला बेसेबां इन्टारेस्टिं। दिनै बिथांमोना सारान्दार लाबाय फैगोन समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जाहैबाय नैबे बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन। टाइगार इज बेक बेयो एकदम 100% होननानै रन्जित बसुमतारिया बुंदोंना रायजोफोर। दा नोंथांमोना आं भिडिअखौ देखायखादों एसेब्लाबो। दा बै समाव बिथांमोना ओरैबायदि दुगायोमोन माने दुगानायनिफ्राय सेमनायाव गैया आरो रायजोफोर। जेसेबांनाखि बे बिलुनखौ सुनानै देरै देरनानै फाइनालाव माने जायगा गैयिनि बिरफुनाय बायदि बिथांमोना बिराद माने बेफोरबायदिनो दुगायोमोन रायजोफोर नङा होमब्ला? दिनै फाइनालि मा जाखो रायजोफोर नङा होमब्ला? दा साननो गोनांब्रा दिनै बिथांमोना दासिमबो होनो कथुबागला इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोङो बिटिसिआव 100% सरकार दागोन इउपिपिएलआ बेफोरबायदि होनो रायजोफोर नङा होमब्ला? लाजिया दिनैनि दिनाव। दिनै बिथांमोना मा मावदों बेखौबो एसेबो सिन्था खालामा। दिनै सरकार फैनायनि सिमांखौल' दिनै बिथांमोना नुयो रायजोफोर नङा होमब्ला? रायजोआ दिनै बुजिगौ दिनै बिथांमोननि सरकाराव मा मावदों बिपिएफ सरकारा मा मावदों नङा होमब्ला? दा फैगोन बोसोराव माने गैला सेस जोब्बाय आरो। रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थालामारि खारदो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मामा। माने आदै राकेश नङा होमब्ला? इएम नामा बिथाङाबो दाउ अमा बायदिसिनाफोरनि नङा होमब्ला? दा बिथांखौ बांसिनानो माने मेलेम गेसाव होनना गाबज्रियो आरो गथ'बागला माने बोरमा सिखावबो होनो आरो। दा बै समाव सासे माने जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेल बिथांखौ बोरमा सिखाव होननायनि बिथाङा केसबो होखांबाय आरो। दा बिथाङा खावमारदों ना मादों बिथाङासो बुजिगौ नङा होमब्ला? दा बिथाङा जाहैबाय मा होनो दानि बिटिसिनि इएम नङा होमब्ला? दा दिनै बिथाङा टाइगारखौ गिनानै खारनो लाहार फाहार जादों आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो बिथांमोना खारनो माने बिथोन होदों आरो। जिहेतु जोब्बाय नङा होमबा? दा बाथ्राया बेनो लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनै बिथांमोना लख्रा गिनानै खारग्रा माने बिदिखौ मा होनो माने कापुरुस होनो आरो बिथांमोनखौ माने गिख' नङा होमब्ला? माने बिथांमोनाव खुनु पावार गैया गोहो गैया आरो। दिनै बैफोरबायदि गोहो गोलोन्दां मानसिया एबा दैदेनगिरिफ्रा बे जोंनि बिटिसिखौ सालायनो हायो रायजोफोर हायोसै। दिनै बिथांमोनहा गावस्रानो दिनै बिटिसिआव खुनु पावारानो गैला। दा पावार गैयाब्ला बे देशखौ सालायनो हागोन रायजोफोर बे मालायनि आथिं सिङाव एब्रेनानै गावनि रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां खामानि मावनो हागोनसै रायजो नङा होमब्ला? दिनै गावनो बिथांमोना मालायनि आथिं सिङाव थानानै जोंनि बे बिटिसिखौ सालायगासिनो दं बर्थमान आरो नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोना मालायनि सिङाव थानानै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना एबा बर' रायजो राजाफोरनो बिथांमोना बिराद गिदिर बाथ्रा एबा माने कमिटमेन्ट होयो नङा होमब्ला? खिन्थु बिथांमोना दि बै बिथांमोन नङाब्लानो जेबो मावनो हाया अब्लाबो बिथांमोना माने बिराद दुगायो आरो। दा बिराद लासिं रायजोफोर। दा दिनै बिथांमोना मालायनाव सोनारनानै सरकार सालायनाया माब्लाबाबो थिग जाया रायजोफोर। गावनावनो दम थानांगौ गावनावनो हागौमानि पावार थानांगौ गोहो गोरा जानांगौ मानसिया। मोनसे न'खरनि गार्जेना जुदि पावारफुल जायाबा बै न'खरा अनेक माने गुबुन मानसिफोरजों नाख्रेबजानायनि चान्स थायो होननाय जायो रायजोफोर नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि सरकार एबा इउपिपिएल सरकार नङा होमब्ला? दा थिग दिनैनि दिनाव बिदिनो रायजोफोर दिनै बिथांमोना पावार गैयाग्रा जों ओरै मावगोन ओरै बानायगोन होनलाबायबा बे जागोनसै। दा बै गोजौनि हाइकमान्डआसो
बिथांमोननो होबासो मावनो हागोन आरो होआबा मारै मावनो हानो आरो बै जेनोखि हाइकामान्डआव जाय दैदेनगिरिया दं फाग्ला बै हाइकामान्डआ बे जोंनि बर' जाथिखौ मोजां मोनग्रा मानसि नामा दा बे समाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेब्लाबो बुजिबाय सोलायबाय नङा होमब्ला दा बिथांमोना जों देरहागोन 100% देरहागोन होनबालाय मा जानो नङा होमब्ला दिनै फारसेथिं रन्जित बसुमतारी बिथाङाबो माने सारान्डार जाबाय माने फैगोन समाव महिलारियानो BTC नि चिफ जागोन होननानै आरो रोखा बाथ्रायै दिनै बुंखादों नङा होमब्ला बिथाङा रायजोफोर नङा होमबा दा दिनै बिथांमोना सारान्डार जाबाय दा जोबनायनि सम फैबाय दा बेजों लोगोसे दिनै बिथांमोननि मावनो हायैखौ रायजो राजाफ्रा ओरैबायदि दुखु मोनबाय रागा जोंबाय आरो दा मोनोब्ला बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बल बायदि जोनो नागिरो रायजोफोर दा दिनै फैगोन समफ्राव रायजो राजाफ्रा बे UPPL सरकारखौ नांथारलानि जोंनो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो आरो दा दिनैनि दिनाव गोबां जायगा गोबां गामि दिनैहाय माने UPPL होननाय बुस्थुखौनो सैला आरो दा दिनैहाय माने गोबां माने मा होनो जयनिं प्रग्राम जागासिनो फिसा फिसौ दिनै BPFआ जुदि मोनसे जयनिं प्रग्राम लायोबा माने बै गामि दरसेनि मानसिया माने बे UPPL खौ थारला थुरला गारनानै माने बे BPFआवनो ज' फैजोबखायो आरो रायजोफोर दा दिनै बिराद दुखु मोनबाय रायजो राजाफ्रा दा दिनैनि दिनाव सोलायनाय नांसिगौ रायजो राजाफोरनो दा बै थगायग्रा परिबर्तन सरकारखौ रायजो राजाफोरनो दिनैनि दिनाव नांला रायजोफोर दा दिनै बिथांमोना बिराद बायदिसिना बुंमालाय मा जानो नङा होमब्ला लोगोफोर गोबां बाथ्रा सावरायबाय दिनैनि भिडिअआव दा दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै दा बेजों लोगोसे आं मोनसे गुसुं भिडिअ होनो नागिरदों बे भिडिअखौ नायलां दा बेनो जाहैबाय अमर सिंह ब्रह्म सारा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायदों आरो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव जोंनि BTC खौ बा जोंनि बर' हारिनि मोन्थायखौ लाखिनांगौब्ला मा खामानि मावनांगौ बिनि सोमोन्दै गुवारै बुंदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर जों रायजोआ खौसे जायोबा बेयो गभर्नमेन्टबाबो जेबो खालामनो हाया DC SP बाबो जेबो खालामनो हाया हिमन्त बिश्वआबो जेबो खालामनो हाया जों खौसे जानांगोन नाथाय जोंनि बे बाथ्राफ्रा जोंनि बे गामियावल' हख्रावबा जानाय नङा जोङो BTC नि राजधानि क'क्राझाराव ज' सानसे साननै थांनानै हख्रावहैनांगोन आदानि कम्पानिनो जों हा होआ जोंनो हाखौ जोंनो नांगौ जोंनो आदानिनो कम्पानि नाङा बे खोथाखौ जोङो BTC सरकारनि मोखाङाव खेबसे गाजा गोमजायै देखायनांगोन आरो अफिसारफोरखौ जोङो बुंनांगोन जे बे हाखौ खुनु पद्दायै आदानिनो हेन्डअभार खालामनायनि अफिसियेल प्रसेसखौ मावनो नाङा बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लादो दा मा खालामनो बे प्रमद बर'आ जाथिनि अननाय दंमोनब्ला दिनै गुबुन हारिफ्राबो आं हारिखौ बुंला हाग्रा सिफायनानै दाबो हाबगासिनो दङ बिसोरखौ जेबो खालामाखै नाथाय बे सान्तिपुर एलेका सरलपारा एलेकायाव प्रमद बर'आ फेरेंगा बे रन्जित बसुमतारी खर'गेसाव बे बर'फोरखौ थख' होगासिनो दं बर' हिनजावफोरनि सायाव बुख्रुबगासिनो दं बे मोजां खामानि जादों नामा नोंथांमोनाथ' मिथिगौना गुबुन हारिफ्राबोथ' हाखौ दाबो हाग्राखौ सिफायना हाबगासिनो दं होमबा गुबुन हारिखौ मानो बिथाङा होआखै नैबे गसाइगाव सैथोफोर नैबे दिंदिङा एलेकायाव दोननाय हजों क'क्राझाराव उल्टापानिथिंजाय माबाथिंजाय नाय बेखौ नाय दा बे रोखोम बिसोरो गुबुन हारिखौ जेबो एक्सन लायाखै नाथाय जोंनि हारिनि बर' बिमाखौसो सोगाबगासिनो दं आरो दिनै बिथाङा हाजार खौथि लाखोमानानै आदानि कम्पानिनो हानो होनांगोन दा बेखौ रायजोफोर जोङो गणतान्त्रिक पद्धतिजों बेबादिनो होख्रावनाय प्रटेस्ट खालामनाय BTC आव होख्रावहैनाय बेखौ मावसे मावनानै जोङो अफिसियेल मेम'रेन्डामखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन होनांगोन दरखार जायोबा हाइकर्ट सिमबो थांनांगोन अब्लासो जोंनि बे हाया रैखा खालामो मावनो हागोन ना हाया रायजोफोर मावनांगोन हाखौ रैखा खालामनांगोन BTC रायजो मोनखांनानैबो हा रैखा खालामनो जोंखौ आन्दलन खालामनो बे प्रमद फाग्लाया ससिमबावबाय नंगौना नङा
बेनिफ्राय गाज्रिसिन मानसि दं नामा दाथ' बिथाङा जेरैबायदि गाज्रि मावगासिनो दं खुनु खुदायै बिथांखौ रायजो राजाफ्रा अननो नाङा आरो बेहाय माखासे गोबां नोंथांमोननि बे जायगाया UPPL आव थांनाय बाराव बिराद भट होदों आं मिथिगौ होदोंना होआखै दे होदोंबाबो जा होबाय आइफोर आफाफोर एबारनिफ्राय मा होदों मा होगोन ना होआ UPPL खौ जोगारनो हागोन ना हाया जोगारनांगोन हायासो देरसिन जोंना हाया सेबनायनिफ्राय सेबगासिनो दं आरो बेवहाय जुदि आदानि फाग्लानो 3600 बिगा हनै दाब्बा बानायनायाव 2400 बिगा होनांगौब्ला जोंनि हाया बहा थागोन नायथोनाय बेखौ जोंनि बेकार सेंग्राफोरनो हगारना होगोन ना जों गरिब न'खरफोरनो हगारना होगोन ना जोंनि सोरबा माहाजोन कन्ट्राक्टर बस्तिनि साहा बागान खालामनो हाग्रा दंबा बिसोरनो हगारना होगोन जों थेवब्लाबो जोङो जोंनि हाखौ गुबुन कम्पानिनो होनो हाया